खुलुमबाय लोगोफोर दिनैहाय आरो मोनसे गोदान ब्लगनि गेजेरजों फैफिनलायबाय एक्चुअली आं दिनैहाय क'क्राझार ओरै बे थांनाय मोनसे बे लामाया बहा थाङोमोनथाय बहाबा ओइ देरबिलाव थाङो ओमफ्राय देरबिलाव थांनो होनना फैदोंमोन जोङो थांनो होनना फैनानै मा जाहैबाय घटनाया ओरैबायदि जोङो मानसिफोरखौ लोगो मोनसावनानै जों एनिथिं एमजेजों आंजोंसो नालाय बिनि बाइकजोंनो ओमफ्राय लोगोफोर बांद्राय नुबाय नालाय देट जानाय नङालै होननानै एरखे बुयै बुयै फैनानै जोङो मोनसे जायगायावसो दा ओरैबायदि नुबाय आं साल दंफांखौ नुनानै मोनसे गोसोखांदों आरोखि नैबे थसे साल दंफां दे बेयो ना बिराद गिदिर बेफोर साल दंफाङा रायजोआ हयथ'बा बेंनानै दोननाय जानांगौ जोंनि जायगायाव बिटिसिआव जायगा जायगा दाखा दाखा बेफोरबायदि साल दंफां दं बेफोर साल दंफाङा जुदि थायोब्ला बेसेबां मोजां नुयो नै मा जाहोननि थाखाय साल बागानावहाय दंफां फिसा फिसाफ्रा हाग्रा फिसा फिसाफ्रा मानो थानो हाया बिनि जाहोना मा आरो खार'ना बेखौ नोंथांमोना एसे कमेन्ट बा माबा माबियाव एसे खोन्थाना हरोबा मोजां जागोन जोंनावहाय दंफांखौ नांगौ आरो जिहेतु जोंनि बिटिसिआव ना चिराङाव दाखालि गोबां मानसियानो दंफांबो लांग्राफोरखौ हमदों आं मोजां मोनदों बिथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर ओमफ्राय जुदि जोंनावबो दङमोन चिराङावहाय साल नाथाय दा जोंनावहाय माखौ नुयो नै बेफोरबायदि साल मुरा आङो नै मोनसेखौ खोन्थानोसै साल मुरा नै बेफोरबायदिसो नुनो मोनो नैबे बेफोरबायदि आरोखि ना बे सालमुरा बियो बेफोरबायदिखौसो नुनो मोनो ओमफ्राय हायोबो हायो ओमफ्राय गुदियाव मोजां जायगायाव हाना लांबा मोजां ओमफ्राय नै बेसेबां बेफोरबायदि गोजौआवसो हायो जों जुदि सालखौ जुदि दानोब्ला जोंनि फिसानिबो फिसा फिसौनिबो फिसा फिसौ बै जुग मोनसेयाव जों नुहैनाय नंलाफोरबायदि मोनदों आरोखि ओंखायनो आं सानो जायफ्रा दंफां दानोग्रा दंफां थसे दाननायनि सिगां हायोब्ला 100 दाल नङा 10थासो दंफां फिसा फिसा जुदि गायनानै दोनोब्ला मोजां जागोन होननानै आं सानो मानो होनना बुङोब्ला जों बे दंफाङा थायोब्ला दंफांखौ जों मानो नांगौ दंफाङा जोंनो मा होयो बेखौथ' आरो दा बुंनांगौ बा नोंथांमोननो फोरमायलायनांगौ बा बुंनांगौनि खुनु ओंथि गैला बुंनांगौ दरखार गैला होननानै आं सानो थ' फिल्डआव एसे जिरायदों दे फिल्डआ ओरैबायदि मोजां बावहाय बेलासियावहाय माने जिरायनो मानोबो मोजां जागोन खारनो मारनो हयथ'बा बे गामिनि सेंग्रा सिख्लाफ्रा बे फिल्डआवनो पुरा एक्सारसाइज खालामो लोगोसे सेंग्रा सिख्लाफोरल' नङा बोराय बेन्थ' गासैबो बिसोरबो बावहाय खारो जानांगौ आदै मादै गासैबो खारफाजोबो जानांगौ आरोखि खारनाय माने देहानि थाखायसो मोजां बेफोर एक्सारसाइज जानाय माने आरो नों बेमारखौ लाबोनाय डक्टरफोरा बुङो जाहैदों 30 बोसोरनि सिगां 40 बोसोरनि सिगां नों मा जादोंमोन बेखौ गोसोखां बे खोथाखौ बुङो मानो जों 30-40 बोसोरनि सिगां जों अमायै नायै दाउयै माबा माबि ABCDYZ आग्रुं बाग्रुं माबा माबि जानानै जोङो मा खालामना लायो सुगार जायोबा जों डक्टरनि खाथियाव थाङो 30 बोसोर 40 बोसोरनि सिगां नों मा जाबोदों बेखौ गोसोखांनो होयो थ' आं भिडिअखौ बारा गोलाव खालामनो सानाखै ओमफ्राय ब्लगाखौ बेवहायनो सुंद'यै फिल्ड नुनानै साल दंफांखौ नुनानै मोनसे ब्लग लानोसै होननानै गोसोखांनानै लाब्रबनाय जादों भिडिअखौ बारा गोलाव खालामला गोजोन्थों।